बेनिफ्राय उदालगुरि समस्तियाव बेखौ दिहन दैमारि बिथाङा दा बेसेबां पावार लुगैग्रा मानसि इतिमধ্যে डेपुटी चिफ दंगौ बिथांनो गासैबो पावारखौ नांगौ देरहानाय लोगो लोगोनो एमएलए तो माबा डेपुटी चिफ तो जाबायानोसै बिनि अनगायै उदालगुरि टाउन कमिटिनि चेयारमेनखौबो गावनो लाबाय ओमफ्राय उदालगुरि ओनसोलनि जेसेबां सरकारि स्कुल कलेज दं बिथांमोननि मैनेजिं कमिटिनि गासैबो प्रेसिडेन्ट चेयारमेनानो गावनो जोब गासैबो पावारखौनो गावनो लाजोबदों दा बेसेबां पावार लुगैग्रा मानसि बेखौ रायजो राजाखौ सिनायनो बाखि गैलिया मिथिनो बाखि गैलिया डेपुटी चिफ जानानैबो एमएलए गेलेबावनो ओंखारबाय गाबोन एमएलए कन्टेस्ट खालामना देरहायोबा बिथाङा हयथ' एमसिएलए पदखौ रिजाइन होनो गोनां जागोन माबानो गोनां जागोन हगारनो गोनां जागोन आरो बेखिनिखौ हगारनानै नेक्स्ट इलेक्सन पार्टिनिफ्राय गावनि फिसालाखौ लाबोनो मोनसे परिकल्पना बिथाङा खामानिखौ मावदों थारमाने पलिटिक्सखौ बिथांमोना परियाल केन्डिडेट होनो नागिरदों दिनै जों नुदों जे हाग्रामा महिला बिथाङा गावथ' चिफ जाबायनोसै गावनि बिबोनांखौ इएम खालामबाय हिन्जावखौ दिनै एमएलए गेलेनो थाखाय कन्टेस्ट खालामनो खाबु मोनसे होबाय दाने गावनि परियालनि भितराव माबानि राजनैतिक जिथु गोहो बेखौ केन्द्रीभूत खालामनो नागिरदों मेरुकरण खालामनो नागिरदों दिनै एनडिए नि मुल माबायानो जाबाय बिजेपिजों आसामाव एजिपि थाबाय आरो बिपिएफ थाबाय बे मोनथाम दलजों ज' जानानै आसामावबा बे एनडिए बेनिखाय एनडिए जों दङ होननानै बिजेपिजों गैया होननाय बे बेसलेस नंखाय दिनै रायजो राजाफोरखौ बिथांमोना फुस्लायनो नागिरदों थगायनो नागिरदों खिन्थु एनडिए थानाय मिन्स बिजेपिजों थादों एजिपियाथ' जोंनि उदालगुरि ओनसोलाव गैयानोसै जिर' साफा सानै वार्कार दं खिन्थु भटार हिसाबै टटेल जिर' बेनिफ्राय बिजेपि हिसाबै दं खिन्थु जों जिखिनि माबादों जों जिखिनि रिपर्ट मोनदों फिल्डआव जदिव एनडिए हिसाबै बिजेपि आरो इउपिपिएल सरकार बिपिएफ सरकार सालायदों काउन्सिलाव जोंनि समाव जों काउन्सिलाव थानाय समाव एनडिए दंमोन हिसाबै जोंनि काउन्सिलनि समाव बिजेपिनि पिसिडिसि लेभेलाव चेयारमेनबो दंमोन टिसिएलसि चेयारमेन बा भाइस चेयारमेन दंमोन मेम्बारफोर दंमोन आरो स्किमनि मोनसे मोननैखौ जों जेसेबां हायो बिजेपिनि वार्कारफोरनोबो राननानै होदोंमोन खिन्थु आथिखालाव जों नुदों जे बिपिएफ आरो बिजेपि जुदि एनडिए हिसाबै बिथांमोना काउन्सिल सोजानांगौबाबो बिजेपिनि रावबो सासेबो बिसिडिसिनि मेम्बारबो गैया चेयारमेनबो गैया भाइस चेयारमेनबो गैया टिसिएलसि चेयारमेनाथ' बादानो आरो मोनसेबो स्किम बिजेपि वार्कारफोरनो होआखै दा बेबायदि हिसाबै बिजेपिनि वार्कारफ्रा खुद्रिदों होननानै जों रिपर्ट मोननाय जादों आरो बेबायदि हिसाबै गावसोरनि लोगो पार्टी वार्कारफोरनि गेजेराव जुदि गोरोबलायनाय गैयाबाथ' बिजेपि एजिपिथ' गैखायानोसै बेनिखायनो मोनथाम पार्टिजों ज' जानानै इउपिपिखौ बुथारनो नाजादों होननाया बे अबास्तब बिथांमोना कन्टेन्ट साक्सेस जानाय नङा बिपिएफ हिसाबै 17 बोसोर बिथांमोना जि सरकार सालायदोंमोन बे बिथांमोननि जिथु एक्टिभिटिस बेखौ बिथांमोननिबो गोखा गोखै गासैबो बर' रायजो राजा बर' आरो लोगोसे गुबुन गुबुन बिटिसिनि रायजो राजाफ्रा मोनदांबोखादों दा बेनिखायनो थांनाय काउन्सिल समाव बिथांमोना थगायथुसि पावाराव फैनो हादों खिन्थु एबार थगायबावनो हाया खारन थाइजौ गोखैखौ बारे बारे बाजाराव फाननो हाया बे खोथाया खाटां बेनिफ्राय उदालगुरि समस्तियाव बेखौ रिहन दैमारि बिथाङा इतिमধ্যে डेपुटी चिफ दंगौ जों मिथिनायाव बिथांनो गासैबो पावारखौ नांगौ बिथाङा देरहानाय लोगो लोगोनो एमएलए तो माबा डेपुटी चिफ तो जाबायानोसै बिनि अनगायै उदालगुरि टाउन कमिटिनि चेयारमेनखौबो गावनो लाबाय ओमफ्राय उदालगुरि ओनसोलनि जेसेबां सरकारि स्कुल कलेज दं बिथांमोननि मैनेजिं कमिटिनि गासैबो प्रेसिडेन्ट चेयारमेनानो गावनो जोब गासैबो पावारखौनो गावनो लाजोबदों दा बेसेबां पावार लुगैग्रा मानसि बेखौ रायजो राजाखौ सिनायनो बाखि गैलिया मिथिनो बाखि गैलिया बेनिफ्राय दा डेपुटी चिफ जानानैबो एमएलए गेलेबावनो ओंखारबाय गाबोन एमएलए कन्टेस्ट खालामना देरहायोबा बिथाङा हयथ' एमसिएलए पदखौ रिजाइन होनो गोनां जागोन माबानो गोनां जागोन हगारनो गोनां जागोन आरो बेखिनिखौ हगारनानै नेक्स्ट इलेक्सन पार्टिनिफ्राय गावनि फिसालाखौ लाबोनो मोनसे परिकल्पना बिथाङा खामानिखौ मावदों थारमाने पलिटिक्सखौ बिथांमोना परियाल केन्डिडेट होनो नागिरदों दिनै जों नुदों जे हाग्रामा महिला बिथाङा गावथ' चिफ जाबायनोसै गावनि बिबोनांखौ इएम खालामबाय हिन्जावखौ दिनै
MLA गेलेनो थाखाय कन्टेस्ट खालामनो खाबु मोनसे होबाय दाने गावनि परियालनि भितरावनो माबानि राजनीतिक जिथु गोहो बेखौ केन्ट्रिब्युट खालामनो नागिरदों मेरुकरन खालामनो नागिरदों आरो बेयो मोनसे डेम'क्रेटिक सिस्टेमजों सोलिनाय सरकारनि थाखाय जोबोद खैफोद गोनां डेन्जारास दा बेखायनो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ बुजिनाया मोजां जे न'खरावनो गासैबो खेमताखौ लाखिजोबनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ दमन खालामनायनि मोनसे पलिसिखौ जों नुहुरदों आरो बेयो जोंनि समाजनि थाखाय मोनसे डेम'क्रेटिक प्रसेसजों सोलिनाय देशनि थाखाय ओनसोलनि थाखाय मोजां नङा बेनिखायनो जों खावलायनो रायजो राजाफोरखौ बेबायदि खेमता लुगैग्रा मानसिफोरखौ जों भट होनानै जोंनि खेमताखौ नखरसे परियालनोनो होजोब समजायना होनाया थिग जानाय नङा बिथां बेयो बिजेपिजों गैया होननायनि आन्दोआव माइनरिटि भट मोननायनि मोनसे पलिसि दङ दा रिहन दैमारि प्रथमावथ' बेखौनो बुंदोंमोन जे जों बिथाङा प्रथमबार जिथु स्टेटमेन्ट दानिफ्राय प्राय 2-3 माससो सिगां जे जों बिजेपिजों गैया होनदोंमोन खिन्थु लोगो लोगो हाग्रामा महिला काउन्टार होबाय जे जों एनडिएआव दं बिजेपिजों दं दाथ' एनडिए हिसाबैसो बुंखायो बिपिएफ दा एनडिए होनाब्लाबो बिपिएफ थागोन बिजेपि थागोन आरो माबा थागोन एजिपि थागोन बे स्पष्ट बेखौ रावबो थगायनो हाया खिन्थु रिहन दैमारिया मोनसे साल गेलेनो नागिरदोंमोन जे जिहेतु बिजेपिजों थायोबा ख्रिस्टियान कमिउनिटिस आरो मुस्लिम कमिउनिटिसा एसे एलार्जि जायो भट होनो नागिरा थांनाय बाराव बिथांमोना जों बिदि थगायनानै बिपिएफनि मागोन इउपिपिएलनिफ्राय माइनरिटि भट आरो ख्रिस्टियान भटखौ एसे सरखायनानै लांदों आरो एबारबो बेखौनो खालामनो नागिरदोंमोन खिन्थु हाग्रामा महिलाया बिथांनि स्टेटमेन्टनि काउन्टार हिसाबै होबाय जे जों एनडिएआव दं बेनिखायनो बिथाङा जि अपसेस्टा खालामदों बे जानाय नङा दिनै हयथ' ख्रिस्टियानफ्राबो जायफ्रा पार्टि वार्कार बिथांमोनाथ' भट होगोन खिन्थु एज ए हल कमन ख्रिस्टियानफ्रा एनडिएजों दङ होनना बुङोब्ला बा बिजेपिजों सिथाबनानै थानाय पार्टि होनना बुङोब्ला एसेबाबो एलार्जि जायो बिथांमोना भट होनाया बेनिखायनो माबाया जा रिहन दैमारि बिथाङा जिबायदि मोनसे साल गेलेनो नागिरदोंमोन बे साक्सेस जानाय नङा साक्सेस जालिया कारण रायजो राजाफोर एसेबां जाम्बा नंलिया रायजो राजाफोर गासैबो मिथिजोबो बेनिखायनो एबार नैबे बिसायख'थियाव बिथांमोना जिखिनि भट मोनगोन होननानै आसा खालामदों जिबायदि मादों बेखौ साक्सेस जागोनखौ नुहुराखै ओरैनो रिहन दैमारि हिसाबैथ' ओनसोलनि गासैबो मिथिजोबखाबाय जे बिथाङा आसलते 20 years MLA हिसाबै 10 years मन्थ्रि हिसाबै जिखिनि खामानि मावनो ओनसोलनि जौगानो थाखाय बिथाङा खामानि मावनो हायाखै बिनि बे फेलारखौ नुखाजोबदों बिथांनि फार्स्ट टाइम जेथिया मिनिस्टार जादोंमोन बे समाव वर्ल्ड बेंकनिफ्राय 15,000 crore आसामाव ड्रिंकिं वाटार माबा होनांगौनो बेबस्था खालामनो थाखाय बिदि फान्ड हरदोंमोन आरो बे फान्डखौ लानानै बिथाङा गोबां जायगाफ्राव गामि गामि बे ड्रिंकिं वाटार प्रजेक्टनि स्किमबो लादोंमोन खिन्थु मोनसेबो स्किमा साक्सेस जायाखै न'फ्रा दं दाबो गामि गामि दंजोबो न'फ्रा वाटार माबानि बे वाटार ड्रिंकिं वाटार प्रजेक्टनि जिखिनि न' बे दं खिन्थु न' थामालाय मोजां खालि न'ल' दं बेनिफ्राय रायजोफ्रा थोबसेबो दै मोनलोङाखै थारमाने बिथांनि जिखिनि स्किम बे फ्लप जाजोबदों मोनसेबो साक्सेस जायाखै आरो बेनो बिथांनि माबाखौ बिथांनि एक्टिभिटिसखौ बेनो प्रमाण होदों जे बिथांनि जिखिनि खामानि बे सब फ्लप गोजा बाखि समावथ' बिथांमोना बे ओनसोलनि डेभेलपमेन्ट थाखाय खामानि मावनायखौ जों नुनो हायाखै दाबो गोबां गामिफोरा बुङो जे रिहन दैमारिया 20 बोसोर MLA जाबाय जोंनि गामियाव आगानसेबो होफैयाखिसै खनसेबो आगान होफैयाखिसै जों बहुतानो बुङो जों नुवाखैनो रिहन दैमारिखौ बे 20 बोसोर MLA जाबाय खिन्थु जोंनि गामियाव खनसेबो आगान होआखै बेखायनो जों नुवाखैबो बहाबा मिटिंफ्राव नुदों खिन्थु जोंनि गामिफ्राव फैनानै बिदि रायज्लायफैनाय जों बिदि नुवाखै होननानै गोबां गामिनि रायजो राजाफ्रा बुङो दा बेनिखायनो जों साननांगोन जे बिथाङा दिनै पलिटिक्सखौ परियाल केन्द्रिक खालामनो थांगासिनो दं आरो बे गणतान्त्रिक समाजनि थाखाय जोबोद डेन्जारास आरो बेखौ जों जेसेबां हायो बेबायदिनिफ्राय रायजो राजा जोंनि समाजखौ बासायनांगौ बिथाङा जिबायदि मिसानि आश्रय लानानै पलिटिक्स खालामनो नागिरदों बेनिफ्राय जों समाजखौ बासायनांगौ आरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा गासैबो बाथ्राखौ सिन्था खालामनानै जाहाथे इउपिपिएलनि बडि जोंनि इउपिपिएलनि बिजाथि उदालगुरि समाजनि बिजाथिया यं सेंग्रा मानसि गोबां बोसोर समाजनि सिबिनानै फैनाय मानसि गावनि साकरि गारनानै सेक्रिफाइस खालामनाय मानसि
समाजनि सेक्रिफाइस खालामनो हाग्रा बेबायदि मानसिखौसो जों फोथायनो हायो खिन्थु जायफ्रा खेमतानि थाखाय पलिटिक्सआव फैयो बेबायदि मानसिखौ जों खुनुदिन फोथायनो हाया कारण रिहन दैमारिया दिनै डेपुटि चिफ जानानैबो एमएलए जानो नागिरबोदों एमएलए जानाय डेपुटि चिफ जाखांनाय लोगो लोगोनो टाउन कमिटिनि चेयारमेन बिबानखौबो गावनो लादों आरो उदालगुरि ओनसोलाव जेसेबां कलेज हायार सेकेन्डारि स्कुल दं बिदिनो गासैबो मेनेजिं कमिटिनि चेयारमेनाबो गावनो लाजोबदों बेलेगफोरखौथ' होनो हायोमोन ना गावनि पार्टि बेलेग वर्कारफोरनो सोरबा इएमफोरनो सोरबा एमसिएलफोरनोथ' होनो हायोमोन खिन्थु होआखै रावनोबो गावनो लाजोबदों आरो बेनो बिथाङा जे सासे खेमता लोभि मानसि पावार हांगार बे बुस्थुखौ प्रमान देखायदों आरो बेबायदि पावार हांग्रा मानसिया कुनुदिन समाजनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोरिब गुन्द्रानि थाखाय कुनुदिन सिन्ता खालामा आरो बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां